शान्ति सुक्ति होननानै बिथांमोना जाहिर खालामनो नागिरो दा बे खेथ्रआवसो आङो दिनै बे बाथ्राखौ बुंनो गोनां जादों आंनि खोथाया जाहैबाय बेनो जे बिटिसि सुक्तिया माने शान्ति सुक्ति नङा रायजोफोर बे अशान्ति सुक्ति सोरनि मोदोमाव बा सोरनि बिखायावहाय सिलाइनि गुलि नांदों जोंनो फोरमायना उग्र मानसिफोरजों फुख्रिजोंनो खास्रि फास्रि बिथाङा मैया नोंथांमोननो जे बनजार नार्जारिनि जे बिपिएफ नि समाव सिगां जे एसे एनै गुलाय गुजाय जानाय बेखौ गोबां जे बनजार नार्जारि बे आदाया गुलाय गुजाय जेनेबा बिटिसि आव लाबोदोंमोन एबा खोथा बुंदोंमोन बिटिसि नि खोथा बिटिसि एकदा हाग्रामा महिलारि सार बानायनाय एकदा शान्ति सुक्ति नङा अशान्ति सुक्ति मानसि बुथारग्रा बेबायदि नाथाय बिनि फुल क्लियारिफिकेसन भइसखौ होआखैमोन आं दिनै नोंथांमोननो होगोन नोंथांमोना खोनासंबानो जाबाय आरो बे बनजार नार्जारि जे बे बिथां एबा आदानि जे बुंनायाव माखासे बिपिएफ नि मानाव गेदेर सारना एक्सन लाबायबो जानांगौ आरोखि बिथाङा बा पलिटिकेल केसबो जानो हासिगौ दा बेनि सिगां बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय जे सरकारनि माखासे नाजानायजोंबो आरो बिक्तिकरे अनजारि दैमारि मेडाम जे रन्जन दैमारि दियारनाब्ला सारनि बिनानाव बिसिनि गेजेरजों नाजानाय एक्स एनडिएफबि नि नाजानायनि गेजेरजों माखासे एनआइए केस नांनानै थानाय सा 11 जना बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय मैया जुडिशियेल जास्टिस कर्टनिफ्राय उदां जाबाय दा बेनि गेजेराव जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा नायनानै लादो लांगासिनो दं एबा दिनै बेल मोननायसिम बिथांमोना हेफाजाब मदद होदों बिनि थाखाय बिटिआरनि गासैबो मानगोनां सारमोनखौ जों एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएसन जानानै जों साबायखर बावो लोगोसे आसाम सरकार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौबो जों धन्यबाद बावो बिथाङाबो नैबे केसखौ लानानै गोबांनिफ्राय जोबोद मोजां हेफाजाब मदद होनानै जोंखौ जाफुंसार होनायाव बिथांमोननि मैखोम आखाइ दङ लोगोसे भारत सरकारखौबो जोङो धन्यबाद होदों मानो होननानै बुङोबा दिनै जों बिथांमोनखौ बेल मोननायाव जोङो मोनफुंनो हादों आरो दिनै बिथांमोना बेल मोननानै न' फारसे आगान सुरलांगोन बिथांमोननि अरायसम संसार जानायाव मोजां हेफाजाब मदद जाहैगोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो सासे दिनै बिफा एबा बिमा एबा गथ' जाय गोलाव सम नैबे नांनायाव लोगो मोनाखैमोन न'खराव थाफानो मोनाखैमोन जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों दङमोन नाथाय दिनै बे दुखु खस्थ'आ थाहैनाय नंला दिनै न'खर फारसे बिथांमोना थांसिगोन आरो रुजु रुमु बिथांमोना रायजो जाहैनो हासिगोन राजखान्थियारि भाबै बेवहाय नोंगौ थारैनो साननैसोआ एसे बेले बेजे जानानै दंमोन बेखौ लानानै हयथ' सोरबाया सोंखारिदों जानो हागौ जाय मानसिया दिनै जेबो मावाखै एक्सुवेलि बियो सोंखारिनायनि जेबो मोन्थायबो थाया होननानै जों बुंनो लुबैयो मानो होननानै बुङोबा बिथांमोना दिनै बे केसनि जानानै जेबोखौनो बुजिया जेबोखौनो मिथिया बबे पर्जायाव दङ मा खालामदों मा मादों सोर सापर्ट खालामदों सोर बेसेबां दुखु खस्थ' लादों बिनि थाखाय बे केसखौ नांनायाव दिनै प्रमद बर' सारा बेसेबां हेफाजाब मदद खालामनानै बेसेबां नाजासेयाव बेखौ जाफुंसार होदों दिनै बिथांमोना बेखौ मिथिया एबा क्रेडिट होनो लुबैया दिनै सरकारखौहाय नाथाय दिनै जों बुंगोन जों जिहेतु बे केसआवहाय जों रिलेटेड सिगांनिफ्रायनो जोङो जागायजेननायनिफ्रायनो बुंनो थाङोब्ला जेब्ला 2023 आवहाय डिसेम्बरावहाय एनआइए फार्स्ट ट्रेकआ फैगोन होननानै बुंदोंमोन जों नायस'हैदों बै समनिफ्रायनो जों खस्थ' खालामदों जों नांथाबबोदों जोङो चिफ सारनो जों फोरमायदों जे माबोरै बे केसफोरखौ फोजोबनानै जोङो मोगथां महराव लाबोनो हागोन दा दिनै बिथांमोना जेबोखौनो मावालासे क्रेडिट लानायनि लबावहाय बेफोरबायदि सोंखारिलायबाय थानाया जों बेखौ थारैनो बिथांमोननि थाखाय जुक्ति जायाखै होननानै बुङो आरो बेयो मिनिंफुल नङा रायजो राजाया दिनै मोनथिदों सोर बांसिन खामानि मावदों सोर बे केसआव नांसाबनानै दङ सोर खामानि मावदों दिनै रायजो राजाया गासैबो मिथिजोबो नाथाय सोरबाया बेखौ क्रेडिट लानो लुबैनायावहाय जों खामानि मावदों होनबा बियो जुक्ति गोनां जानाय नङा जों बेखौनो बुंगोन बिथांमोना मैया हियारिं दङमोन दा 24 तारिखखौ लानाय जादों मानो होननानै बुङोब्ला बेवहाय केस डायरिजों लोगोसे ग्राउन्ड अफ एरेस्टनि जे रिकर्ड बे रिकर्डआ सहैयाखैमोन दाबो कर्टआवहाय बेनिखायनो बिथांमोना सम लादों आरो 24 नैबे जुलाइ दाननि बेखौहाय थि खालामनाय जादों आरो आसा थिदों आरो जों रायज्लायखादोंबो जे बिथांमोना 24 तारिखआवनो बेलनि अर्डारा जागोन आरो बिथांमोना दिनैनि जेरैबायदि
गदों बेबायदिनो फारि फारियै गजोबगोन दिनै मानो होननानै बुङोबा जोंहा बेनो सेथि बेल मोननाय बेनि रेफारेन्सआवनो दिनै गासैबो गजोबगोन आरो बियो मोनसे जोंनि थाखाय गुड साइन दिनैनो मोननांगोन नामा दिनैहाय जोङो बे जाबाय 2003 बिटिसि एकर्ड बे एकर्डखौ नोंथांमोना शान्ति सुक्ति होननानै जेब्लाबो जाहिर खालामनो नागिरो किन्तु बे सुक्तिया शान्ति सुक्ति नङा रायजोफोर दिनैनि तारिखाव आङो बिटिसि 2003 नि बिटिसि एकर्डखौ आङो अशान्ति सुक्ति होननानैसो दिनैनि तारिखाव आं बुंगोन बे अशान्ति सुक्ति जे अशान्ति जादोंमोन बिनि माखासे उदाहरण आं नोंथांमोननो दिनैनि तारिखाव एग्जाम्पल होनो हायो बे एग्जाम्पला जाहैबाय जुदि 2003 आ जुदि शान्ति सुक्ति मोनब्ला मानो 2008 निफ्राय 2010 नि गेजेरावहाय जोंनि बिटिसि ओनसोलावहाय 157 जन जोंनि बर' रायजो राजाफ्रा जिउ होनो गोनां जादोंमोन सोरबाया दानथार जादोंमोन सोरबाया सुथार जादोंमोन सोरबाया गावथार जादोंमोन रायजोफोर गोसोआव ला आरो जुदि बिटिसि सुक्तिया जुदि शान्ति मोनब्ला 2008 2012 आरो 2014 आवहाय सावथालजों बांगालजों बर'जों दावहा जादोंमोन रायट बे रायटआवहाय गोबां जोंनि बर' फिसाफ्रा थैदोंमोन सावथालफ्राबो बांगालफ्राबो थैदोंमोन गावथार जादोंमोन सोरबाया सुथार जादोंमोन न' बां सावजादोंमोन जोङो माने गावनि गामियाव गावनि न'आवहाय थानो हायाखैमोन बेबायदि मोनसे परिबेस जोंनि बे बिटिसि ओनसोलावहाय जादोंमोन रायजोफोर जुदि बिटिसि एकर्डा जुदि शान्ति सुक्ति मोनबा मानो बेबायदि दावराव दावसिया जानो मोनखो मानो बेबायदि रायटआ जानो मोनखो मानो जोंनि बर' फिसाफ्रा आलाय सिलाय न' सावजाखो मानो जोङो गावबा गाव गामिखौ गारनानै खारनांखो मेला उदाहरन दंबावो रायजोफोर आङो होनो हायो जोंना माबायावहाय 2007 नि जानुवारि मासावहाय दावागुरि गामियावहाय बाल्लिमारिनि जथिल बसुमतारी होननाय सासे सुबुङा अना खानायैनो गावथार जादों बे दावागुरि गामियावहाय बे अशान्ति मोनसे परिबेसनि समावनो बिथाङा अना खाना बे BPF नि मानसिफोरजों बिथाङा गावथार जादोंमोन रायजोफोर आरो बेबादिनो जोंहा आमिन खाटानि बेबो बे एखे मायथाइयावनो एखे मायथाइ माने 2009 आवहाय बीर भूषण नार्जारी होननाय आमिन खाटानि सासे BPPF नि दैदेनगिरिमोन बिथांखौबो BPF नि बिग्राय हान्जाफ्रा बिथांखौ न' खाथियावनो बे सौथारायाव बाजार जानो थांनायाव बिथांखौ अना खानानै गावथारदों दा बेबायदि गावथारनाय आरो दंबावो रायजोफोर बेबायदि उदाहरन दंबावो थिग बेबायदिनो जोंना नै भावलागुरिनि जोंना बिधान नार्जारी होननाय बिथाङा गसाइगाव जयनगरावहाय मोनसे भारा न' दंमोन बे न'आवहाय बिजु मुसारि होननाय सिलबाजिनि बे 2009 बेबो 2009 बिजु मुसारि होननाय सासे गथ'आ सिलबाजिनि बियो बिथाङाबो अना खानानै BPF नि माखासे माने उग्र मानसिफोरजों थुफ्रिजोंनो खास्रि फास्रि बिथाङा दानस'जादोंमोन दिनैनि थारिखाव बेफोर खोथाखौ गोसोखाङोबा जोङो खास्रि बास्रि मोननो ओंखारो रायजोफोर BPF आ बेबायदि अन्याय अत्याचार खालामदोंमोन जोंनि साधारन रायजो राजानि सायावबो आरो बेबादिनो जोंना माखासे NDB फंबायफोर दङ बिथांमोनखौबो अना खानानो BPF नि माने उग्र दैदेनगिरि बिथांमोना माने बिथांमोनखौ एकदबारे खास्रि बास्रि माने मै होदोंमोन खास्रि बास्रि दिथारदोंमोन रुवाजों खास्रि बास्रि गावथारदोंमोन आरो ओरैबायदि खालामबावदों मा बनगाव लाफा खंखर बे साइडजों लाखुरिखुरि साइडजों ओरैबायदि खालामदों बे मानसिखौ मोदोमखौ हास्रोदजोबनानै माने संख्रि फुननानै आरो मानसिखौ मै होनानै बेखौ बुथारदों बेबायदि आंनाव माने जोङो आइ उइटनेस रायजोफोर बेबायदि अन्थाइ बिखानि मानसिमोन BPF नि माखासे उग्र मानसिफ्रा दा बेबायदि अशान्ति परिबेस जानानै थांदों जोंनि बे BTC हालामाव बेबायदिनो उदाहरन दंबावो रायजोफोर जारागुरि गगलखाटानि जोंना फरेन मास्टारनि साला रनन्जय इसवारी होननाय बेबो BPF नि गुन्दा बाहानिफोरजों न'आव फैनानै गावथार जादों रायजोफोर बेखौबो जोंनो आइ उइटनेस जोंनो नुजोबदों बेबायदि उदाहरन आरोबाव गोबां दंबावो रायजोफोर बेखौ आं बुंनो थांलिया
बे जोबनानै थांबाय खिन्थु बिथांमोना मानसिफ्रा दिनैनि थारिखआवबो माने बिटिसि सुक्तिखौ एकबारे बिराद मोजां सुक्ति होननानै शान्ति सुक्ति होननानै बिथांमोना जाहिर खालामनो नागिरो दा बे खेथ्रआवसो आङो दिनै बे बाथ्राखौ बुंनो गोनां जादों आंनि खोथाया जाहैबाय बेनो जे बिटिसि सुक्तिया माने शान्ति सुक्ति नङा रायजोफोर बे अशान्ति सुक्तिसोमोन बे अशान्ति सुक्तिनि थाखायनो बेबायदि मोनसे परिबेस फैदोंमोन जे बर' अबर' सेन्टिमेन्ट जोनोम जादोंमोन बे बिटिसि सुक्तिया जायामोनब्ला बे बर' अबर'आबो फैनाय नङामोन रायजोफोर दा दिनैनि थारिखआव बिटिआर सुक्ति जानायनि परे माने बे अबर' बर' सेन्टिमेन्टआ जोबनानै थांबाय शान्ति मोनसे परिबेस फैबाय दा बे शान्ति परिबेसखौ जोङो माने जवा 50 बोसोराव जोङो शान्ति नांगौ होननानै बयबो जोंनि बिटिसिनि सब जाति जनगोष्ठियानो हास्थायदोंमोन खिन्थु बे शान्ति परिबेसखौ जवा 50 बोसोर बा 17 बोसोराव हाग्रामा पावाराव थानानैबो माने लाबोनो हायाखै दा बेबायदि खेथ्रआवहाय जोङो माने हाग्रामाखौ बुंनो थाङोबा माने अशान्ति परिबेस खालामनायनि सासे माने राजा होननानैसो बुंनांगो दिनैनि थारिखआव आरो जोंना प्रमद बर'आ माने 2020 नि जानुवारि मासनि 27 तारिखआव जे बिटिआर एकर्ड खालामनानै लाबोबाय बे खालामनायनि परिनिफ्रायनो ओरैबायदि जोंनि बिटिआर बा बिटिसि ओनसोलाव ओरैबायदि मोनसे शान्ति परिबेस फैबाय बाहाय माने दिनैनि थारिखआवहाय माने सासेबो मानसि माने जिउ होनो गोनां जायाखिसै बा खुनु न' सावलायनाय बुथारलायनाय सुथारलायनाय बेबायदि परिबेसानो दिनैनि थारिखआव गैला ओरैबायदि शान्ति फैबाय दा बेनिखायनो आंथ' ओरैबायदिसो बुंनो लुबैबावो माने प्रमद बर' बिथांखौ माने शान्तिनि राजा एबा बिथांखौ नबेल पिस प्राइज होबावनांगौसो आंनि मथेबा प्रमद बर' सार बिथांखौ माने शान्तिनि मोनसे प्राइज होनांगौ बिथांखौ मानो होनबा बिथाङा शान्ति लाबोदों जों 50 बोसोराव बे शान्तिखौ नागिरबा मोनाखैमोन बे शान्तिखौ प्रमद बर'आ दिनैनि थारिखआव लाबोना होफैदों आरो बे बर' अबर' होननाय जिनिसाबो सेन्टिमेन्टआबो दिनैनि थारिखआव गैला आरो आं मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों हाग्रामा महिलारिया गाबोन जुदि जोंनि बे बिटिसिआव आरोबाव जुदि गारियाव जिरायफैयोब्ला बै गोदोनि बे 17 बोसोरनि जे दानथारलायनाय सुथारलायनाय गावथारलायनाय हिंसा हत्या बेफोरबायदि जिनिसा आरोबाव जे फैनाय नङा बे माने माबा नङा रायजोफोर बे फैफिनगोन बे गेरेन्टि फैफिनगोन हाग्रामा फैनाय माने अशान्ति जिनिसा फैफिननाय दा बेबायदि अशान्ति परिबेस फैफिननायखौ नोंथांमोना लुबैयो नामा रायजोफोर देलाय बुंनायलाय बेबायदि परिबेसखौ नोंथांमोननो नांफिनगौ नामा दा बै समनि जे गिलुं हाथाय बाजार सान हाबस्लाबै जे माने बन्द जाग्रामोन दिनैनि थारिखआव बेफोरबायदि परिबेसा गैला हरनि 12टा 1टाबाबो जों गिनांगौ जेबो गैला दा माने शान्तियानो शान्ति बिटिआर एकर्डनि परे शान्तियानो शान्ति बे शान्ति परिबेसाव ओरैबायदिबो मोनसे जोंनाव परिबेस फैबाय जे जोङो जोंनि गोसोनि खोथाफोरखौ दिनै बुंनो हायो प्रमद बर'आ बे परिबेसखौ लाबोना होफैदों गोदोनि हाग्रामानि सासननि समावहाय जों फंसे खोथाखौनो बुंनो हायामोन माबा मोनसे बुङोबा बेखौ माने हराव बोथ्रोदोंमोन बेखौ बुथारोमोन दिनैनि थारिखआवथ' जोङो बयबो गावनि गोसोनि खोथाखौ बुंनो हायो जोङो सरकारखौ जोङो माने रायनो हायो सोंखारिनो हायो खिन्थु गोदो हाग्रामानि जे 17 बोसोरनि सासनकाल बे समाव जों फंसे खोथाखौनो जों बुंनो हायाखै रायजोफोर माबा मोनसे बुङोबानो बिथांनि गुन्दा बाहिनीफ्रा माने बोथ्रोदोंमोन बोथ्रोदो होननाया मा बुंनाय जादों बेखौ बुजिखादों दा रायजोफोर बोथ्रोदोंमोन बे माने माबा मोनसे बुंनाय माने बे गोमाबाय दा बेबायदि परिबेसखौ जोङो बारहोनो गोनां जादों बै समावहाय बेनोसो बिथांनि सेला बेलाफ्रा मा होनो हाग्रामानिखौ टाइगार इज बेक होनलायलायो मा होननाय जादोंब्लाय टाइगार माने लख्राया मा जिनिस लख्रायाथ' हाग्रायाव थाग्रा बुस्थु लख्रायाथ' मानसिजों थाग्रा नङा लख्रायाथ' मानसिखौ जाग्रासो थारमाने हाग्रामाया मानसिखौ जायो आरो बेबायदिसो फोरमायनो बिथांमोना सानदों टाइगार इज बेक माने मा माने लख्राया मानसिखौ जानो अरथारनो फैगासिनो दं नैबे खोथाखौसो दिनैनि थारिखआव जों बुंनो हायो रायजोफोर दा बेबायदि मानसिखौ जोङो दिनै माने जोंनि बिटिसिआवहाय राजा माने खालामफैनाया जोंनि थाखाय बिराद भुल जागोन बिराद ब्लान्डार मिस्टेक जागोन रायजोफोर बेखौले गोसोआव लाखा आंथ' दिनैनि थारिखआवहाय माने हाग्रामा महिलाखौ सासे मेन किलार मानसि बुथारग्रा बेबायदि होननानैसो आं बुङो बेबायदि जातनि मानसि बिथाङा जे सासे मानसि बुथारग्रा
बेनि प्रमाणखौ आं नोंथांमोननो नै दा होबाय बेसेबांबा बुरजा आरो बेबायदि मेला दंबावो दा बेफोरखौ बुङोबा दिनै बेसेबां गोबाव जाना थांबाय बेफोरखौ बुङोबा माने मोनसे गाज्रि परिबेस जायो दा बेनिखायनो आं बेफोरखौ बुंलिया खिन्थु हाग्रामानि जायफोर मानसि बुथारग्राफोर हाग्रामानि जे सेलाफोर जायफोर गुन्दा बाहायनायफोर दंमोन बिसोरबो दिनैनि थारिखआव माने फाफि जानानै दङ माने फाप नांदों बिथांमोना ओरैबायदि फाप नांदों बिथांमोना माने दिनैनि थारिखआव जायफोरनाखि गोदो माने मानसि बुथारदों देथारदों अना खाना गावजों गावनो बुथारलायनाय जायफोर बुथारग्रा जोंनि बिपिएफनि मानसिफोर गुन्दा बाहिनीफोर बिथांमोना दिनैनि थारिखआव मा अबस्थायाव दङ मिथिगौना रायजोफोर बिथांमोना ओरैबायदि माने हारसिङैनो माने मानसि बुथारै माने बुथारबोनानै दा ओरैबायदि माने खर' गाज्रि सोरबाया खर' गाज्रि सोरबाया माने हारसिङै बागदावलाबायो सोरबाया जौ सेरेब लोङैनो माने थैना थांबाय सोरबाया माने बेमार आजार माबा माबि जानानै थैलालांजोब्बाय आरो सोरबाया जाय मानसिफ्रा दाबो बे मानसि देथारग्रा बुथारग्राफ्रा दिनैबो माने जायफोर दङ बिसोरबो माने मोजां अबस्थायाव गैया आरो बिसोरबो माने हारसिङै गोब्रामलाबायग्रा गिलाबायग्रा बागदावलाबायग्रा बेबायदि रोखोमनि जानानै दङ रायजोफोर जोंनि बिटिआर सुक्तिखौ जोंना हाग्रामा महिलारि आरो बिथांनि सेला बेलाफ्रा बिटिआर सुक्तिखौ असान्ति सुक्ति होननानै बुंनो नागिरो खिन्थु बिथांमोना साननानै नायदो बिथांमोना जोंनो प्रमाण हो बिटिआर सुक्तिया अबे जुक्तियावहाय असान्ति सुक्ति जोंनो प्रमाण हो होमबा जोंनो प्रमाण होबासो जों फोथायगोन अबे जुक्तियाव बिथांमोना दिनैनि थारिखआव बिटिआर सुक्तिखौ असान्ति सुक्ति होननानै जाहिर खालामनो नागिरदों अबे बेकग्राउन्डखौ लानानै बेखौ दिनैनि थारिखआव जोंनो हाग्रामानि सेला बेलाफ्रा बा हाग्रामा बिथांमोना जोंनो प्रमाण होनांगौ जोंनो बिदिन्थि होनांगौ बिदिन्थि होब्लासोथ' जों फोथायगोन नङाबा जों बोरै फोथायनो नोंथांमोना जोंनो बेखेवना हो माब्रै असान्ति जादों अबे बेकग्राउन्डआव असान्ति जादों बे 5 बोसोरावहाय सोरनि न' खामदों जोंनो देखायना हो रायजोफोर सोरनि मोदोमाव बा सोरनि बिखायावहाय सिलाइनि गुलि नांदों जोंनो फोरमायना हो जोंनो बिदिन्थि देखाय रायजोफोर नोंथांमोनाव बेबायदि प्रमाण दङबा जोंनो देखाय आरो आं मोनसे खोथा बुंबावनो नागिरदों रायजोफोर रन्जन दैमारिखौ लानानै दिनै हाग्रामानि मानसिफ्रा साधारन रायजो राजा जोंनि आइ आफामोनखौ माने इमोसनेल ब्लेकमेल खालामनो नागिरो रन्जन दैमारिखौ लानानै खिन्थु जुदि हाग्रामाया जुदि रन्जन दैमारिखौ इसिबां जुदि अननाय दङमोनब्ला बिथाङा 17 बोसोरावहाय पावाराव गादियाव जिरायनानै दङमोन मानो बिथाङा बख'नो हायाखै बिथाङा बुंनो थाङोबा माने रन्जन दैमारिखौ लानानै राजनितिसो खालामबोदों अननाय दङमोनबा बिथाङा रन्जन दैमारिखौ बख'नांगौमोन 17 बोसोराव मानो बख'नो हायाखै बिनि फिननायखौ जोंनो नांगौ रायजोफोर मानो बिथाङा बख'नो हायाखै एनडिएफबि बुथारग्रा देथारग्रा गावथारग्राया सोरमोन रायजोफोर नोंसोरनोमोन हाग्रामानि सेला बाला गुन्दा बाहिनीफोर नोंसोरनोमोन एनडिएफबिखौ देथारग्रा बुथारग्रा गावथारग्राया जों बिथांमोना बावनानै थाङोबाबो जों बावाखै जों रायजो राजाया दाबो गोसोआव दङ जोंनि एनडिएफबि बिदा फंबायखौ माबायदि होसो गावथारदों बुथारदों देथारदों बे जिनिसा एनडिएफबि फंबायफ्रा बावना थांनो हागौ दिनैनि थारिखआव खिन्थु जों रायजो राजाफ्रा दाबो बावाखै बे बनजार नार्जारिया जे बुंनाय बायदिब्ला माखासे दा सिगांनि परिबेसखौ बुथारलायनाय गावथारलायनाय देथारलायनाय बेबायदिखौ परिबेसखौ जाफिनजानो लुगैबावो नामा खिन्थु जोंनि बर' हारियाव दा बेफोरबायदि गुलाय गुजाय जानायखौ लुगैया बा सोरबा पलिटिकेल हान्जाया सोरबा गाज्रि दैदेनदोंबा सोरबायाथ' निस्सय मोजां लाबोखानांगोन ना जेन'बा ओरैबायदि सासे बिदा फंबाय जेनेबा साबा बिदा फंबायनि गेजेर दं साबा बिदा फंबायनि गेजेराव साथामानो गाज्रि बै सानैया न'खरखौ मोजां फोसाबनो नाजानांगोन थिग बेबायदिनो जोंनि सिगां बिटिसि जे एकर्डआव मोजांमोन बे मोजां नङामोनब्ला एफाबां मानि जोंनि पावार दङ बिटिसियावनो पावार खालामनो हानाय गाव गावनि आथिङावनो गाव बर'आ गसंथानो हानाय बेबायदि जुदि मोजां नङामोनब्ला हाग्रामा महिलारि सारा बै समाव मानो लाबोआ माखासे मानसिफ्रा बेबायदिनो लोंनाय जानाय बैफोरजों
बुजिस'यैयाव बा मेलेमनि थैयैयाव बै समाव बेबायदिनो नांलायफ्लांबाय बुलायफ्लांबाय थिग बे समा जानानै थांबाय रायजोफोर बेखौ जोंनि दा गोजोन सान्थि जाहांनायाव बेबायदि परिबेसखौ लाबोनो नांला ना अब्ला रायजोफोर नोंथांमोनहा जे बुंसिगोन आं बिनि सायाव गोथौ गुवार खोथारै बेखेवनो नाजाला नोंथांमोनहा फोरमायहरदो।